मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, मानोना 2026 मायथाइनि MLA बिसायख'थिया फैगौ एप्रिलनि 9 खालाराव जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। माने समा बारा गैला रायजो राजा नोंथांमोन, समा बारा गैला। माने जोंखौ ओरैबायदि माने समा थिनदों आरो बोथोरा थिनदों, जोंखौ माने ओरैबायदि फोरमायदों। मानोना समा ओरैबायदि बुंदों, माने सासे मोजां केन्डिडेट, सासे मोजां बिजाथि, माने जाय समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन, जाय समाजनि थाखाय सिगाङावबो मोजां खामानि मावदोंमोन आरो इयुनावबो मोजां खामानि मावगोन, नैबे बिजाथिखौ समा जोंखौ थिनदों रायजो राजा नोंथांमोन। बोथोरा जोंखौ थिनदों रायजो राजा नोंथांमोन, मोजां सासे बिजाथि सायख'नो थाखाय। दा स्पेसियेलि जोङो नैबे बिसायख'थिया रायजो राजा नोंथांमोन बुंनो थाङोब्ला आसाम एसेम्बलि जेराव 126 माने कनस्टिटुवेन्सि दं आसामनि सिङाव, माने 126टा माने मा दङ, समस्ति दङ आसामनि सिङाव। थ' बिनि गेजेरावनो स्पेसियेलि दा जोङो सावरायगोन माने जोंनि BTC काउन्सिलनि सिङाव थानाय 6 सिडिउलनि सिङाव थानाय जोंनो 15टा जोङो सेगमेन्ट जोंनि बर'फोरनि थाखाय, स्पेसियेलि माने बर'फोरनि थाखाय सिगाङाव 10टामोन, नाथाय दा 15टा जाबाय। मानब गेदेर प्रमद बर' थांनाय 5 बोसोर माने सरकार दैदेननायनि उनावनो समावनो माने मोनबा सिट बारायबावदों रायजो राजा नोंथांमोन। दा बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ रोखायै फोरमायनांगोन। मानोना बाथ्राया ओरैबायदि, दा माने बर'नि गेजेराव बर'जों बर'नो बेयाव माने कन्टेस्ट एबा बादायलायनाया सोलिगोन। साफा सानै माने गुबुन हारि थानो हागौ, गेजेराव साफा सानै दङ, सोरबा BJPनि दं, सोरबा माने गुबुन हारिफोर दं गेजेराव। दा बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, दा जोंनि गेजेराव जोंनि बिजाथिया, जोंनि केन्डिडेटआ सासे बर' जाब्लानो जानाय नङा। सोंथिया बियो, माने सावरायनो गोनां मेन एजेन्डाया रायजो राजा नोंथांमोन, जोंनि दैदेनगिरिया, जोंनि केन्डिडेटआ सासे बर' जाब्लाल' जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। मानोना बर'नि गेजेराव बर'जों बर' बेयाव कन्टेस्ट जागोन। बर'नि गेजेराव मोननैल' पार्टि दङ, UPPL आरो BPF रायजो राजा नोंथांमोन। दा बिनि गेजेराव जोङो जोंनि सायख'नाया खोब माने गोथार गोसोजों जोङो सायख'नांगोन। BTC बासि रायजो राजा नोंथांमोन, जोंनि गोसोआ गोथार जानांगोन, जोंनि साननाय हनायफ्रा पबित्र जानांगोन, साफा जानांगोन। जोङो थाखा फैसाजों गोसोआ बायजानाय जानाय नङा। नोंथांनि गोसोखौ, नोंथांनि मेलेमखौ सोरनोबा नोंथाङा राजखान्थियाव फानोब्ला बेयो नोंथांनि थाखाय माने बेयो मा जागोन, सार्थलबि, सेल्फिस, गावनि मोखांखौ अरिजिनेल आरो जेनुइन मोखांखौ नोंथाङा मुख्रा गाननाय बायदि जागोन। थ' बिनिखायनो आरो लोगोसे थारैनो बिराद गिदिर पाप नांगोन नोंथाङा। मानोना दुनियानि रायजो राजानि जिथुनाखि जौगानो गोनांखौ, माखासे रायजो राजाफोरनि जौगानो गोनांखौ नोंथाङा मा खालामबाय, माने गुबुननो फाननानै जानायनि मुङाव नोंथाङा गिदिर पाप नांगोन। थ' बिनिखायनो नैबे फैबाय थानाय इलेक्सनाव नोंथाङा सासे गोथार गोसोनि दैदेनगिरि, मोजां साफा रायजोनि, समाजनि, ओनसोलनि जौगानायनि खामानि मावग्रा आरो सिगाङाव मावबाय थानाय आरो इयुनावबो मावगोन, नैबेबायदि बेक्तिखौ नोंथाङा सायख'नाया जोबोद गोनांथार। आरो जोङो दिनैनि समाव जि जोङो जिथु सिटुवेसनखौ जोङो नायोब्ला, बे मोननै पार्टिनि गेजेराव रायजो राजा नोंथांमोन, जोङो मानब गेदेर प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारावसो जोङो बेखौ नुदों रायजो राजा नोंथांमोन। आं रोखायै बुंबाय नोंथांमोननि सेराव, मानोना मानब गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय बे UPPL सरकारावसो माने गोग्गो बिजाथि आरो गोथार सैथो गोसोनि बिजाथिफोरा दङ। नोंथांमोना बेफोरखौ बोरै हमनो हायो होमबा, माबायदि हमनो हायो होमबा, नोंथाङा नाय, थांनाय सानब्रै सानबानि थाखाय माने परिबर्तन जात्रा, मानब गेदेर राजु कुमार नार्जारिनि जिथुनाखि परिबर्तन जात्रायाव बिथाङा ओरैबायदि रायजोनि आशीर्बाद लादों आरो रायजो राजाफ्राबो ओरैबायदि बोर सारस्रिदों।
थ' सासे मानसिया गुबुननि आथिङाव गंग्लायनो हानाय गुबुननि आथिङाव गंग्लायनो हानाय आथिं हमनो हानाय जाय मानसिया हमनो हायो बै मानसिनि गोसोआसो गोथार रायजो राजा नोंथांमोन। थ' बेयाव नोंथांमोन आङो रोखायै फोरमायबाय जियानो हक माने बेयाव जोङो नुनो मोनदों नोंथांमोना जेराव 3 नं क'क्राझार समस्तियाव जेरै लरेन्स आरो मानाव गेदेर लरेन्स इस्लारि आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय कन्टेस्ट हिसाबै दङ सेवलि मोसाहारि। नोंथांमोना दिनै जायफोरा माने सेवलि महिलारिनि माने खिथुआव बेजों मदद खालामनानै जायफोर बेरायफागासिनो दं दा बैसोर मानसिफोरा थाखानि उन खारनायखौ जों नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। मानोना मानगोनां सेवलि महिलारिनाव खालि थाखाल' दङ रायजो राजा नोंथांमोन, नाथाय सेवलि महिलारिनाव बियो बबेबा ग्रास लेभेलनिफ्राय बबेबा फिसा बबेबा ब्लकआव बिबान लाबोनाय, बबेबा माने माबायाव प्राइमारियाव बबेबा बिबान लाबोनाय, आनसलिकआव बिबान लाबोनाय, डिस्ट्रिक्टआव बिबान लाबोनाय, माने रायजोखौ समाजखौ सिबिनायनि बेनाव जेबो अबिगथा गैया रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिथाङा सासे हाग्रामा महिलारि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सासे बिसि, हौवाया राजाब्ला हिनजावखौ जों रानि होननानै जोङो साननानै लानो हायो। आरो बैसोरनि जिथुनाखि थांनानै थानाय जिथुनाखि माने जिथुखि स्टाइल थांनानै थानायनि बिसोरनि जिथुनाखि राहा बेयो नों आं गोरिब थाखोफोरनिजों मिडिल थाखोफोरनिजों मिलाया। बिराद लाक्जारि नोंथांमोना नुनो मोनबाय गारियानो खैथा दं 27टा दंनो, बेंक एकाउन्टआनो 27टा ना 28टा दंनो, थाखायानो बेसेबांबा माने 1,28,000 माने क्रर दङनो टटेल माने एराउन्ड माने टटेल। दा बेफोरबायदि बिसोरनि माने लाइफ स्टाइला बेलेग रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिसोरखौ ओरैबायदि सिकिउरिटि माने टाइट सिकिउरिटिया बेंनानै दोनदों रायजो राजा नोंथांमोन, ओरैबायदि बेंनानै दोनदों। आरो बायसान्स जुदि सेवलि महिलारिया जुदि MLA जायोब्ला नोंथांमोना बै गेटआव पारमिसन लानांगोन रायजो राजा नोंथांमोन। गेटआव थारैनो नोंथांमोना पारमिसन लानानै मोनाबो जानो हागौ आरोना, ओरैबायदि नोंथांमोना भुगिनो गोनां जागोन आरोना बायसान्स देरहायोबा। आरो खामानि मावगोना बेयो 100% बेयो मावनाय नङा, बेयो रोखा फोरमायबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना जायफोर थाखा दा बेफोरखौ जोङो एसे नोजोर होयोब्लानो जों हमनो हायो। जियानो हक रायजो राजा नोंथांमोन, दा बाथ्राया फैबाय माने जोंना बिजाथिया बर' जाब्लाल' जानाय नङा, बर' जाब्लाल' जाया रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोंनि बिजाथिया ओरैबायदि मोजां जानांगोन। आरो नोंथांमोना जा नुबाय जोंनि UPPL पार्टियाव जेसेबां केन्डिडेट होदों ओरै माजबाटनिफ्राय लानानै माने बावखुंग्रिसिम बिराद मोजां माने केन्डिडेटखौ मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। थारैनो माने ओरैबायदि माने बे UPPL पार्टियाव जेसेबां बिजाथि दं बिसोरखौ रायजो राजाफोरा माने एकदम मेगन मिसेबथाबनानै माने देरहाहोनायानो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि मोनसे गिदिर खामानि आरो गिलिर बिबान दङ होननानै आं सानो। मानोना आरो आं सानो माने समाजनि ओनसोलनि रायजोनि लाइमोनफोरनि जौगानायनि जि मोजां खामानि मावगोन होननानै बुङोब्ला जोङो नैबे UPPL माने पार्टिनि दैदेनगिरिफोरखौसो जोङो नुनो मोनो आरोना। समान महरै समान लेभेलै नायगोन सासे नायग्रा जोङो बिजाथिफोर दं होनब्ला जोङो UPPLआवसो नुनो मोनो आरो। बेनिखायनो बिराद गिदिर बिबान नोंथांमोना बिथांमोनखौ देरहाहोनाया। थ' रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय, दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल।